हारा गैयि बेदरखौनो सानफ्रोमबो लाबोबाय थागोन। हारा गोनां बेदरखौ लाबोनो नागिरा। आरो मालाबाफोर जुदि लाबोयोना गावनि धोन सम्पतिया जेन खावसेसो थांबाय आरो बिब्दि खालायखायो बेथो। मानि थाखायबा एसेबां खेफ्रा खालायो, थैनोनो जाबाय, बोरायानो जाबाय, खानायानो गैला थाख्लाख्लानो। बेसेबांथ' माबा थांना थाबावगोन बेलाय? हाइस 10 बोसोर बा 15 बोसोर थांना थागोन आरो। 10 बोसोर 15 बोसोर आयुखौ लानानैसो माखौबा खोब खेफ्रा खालायना दिन्थियो। आजिखालि ओरैनोबाबो दिनफोरा थाब थाब थाङो। बे 10 बोसोर 15 बोसोराबो दानो थांगोन, फात्ताखौनो मोननाय नङा बियो। बेनिखायनो साल्ला थिगसे नायै बेदरै हुल्लावसि जाखानांगौ। गैया अबाव जानो खेफ्रा। फैखांनायनि उनावबा जमराजानि न'आव मोनजागोन ना मोनजाया जेबो फाथायानो गैया। जाखाना लानांगौ थैयावनो। फैसा दङ, थाखा दङ। बे हारा गैयि बेदरजों आरो सानफ्रोमबो ओंखाम जाबाय थानो हायो नालाय। गयस्रि आयंखौ खेबसे फन खालायनि र'। साला बुरिया जुदि आंनि फैसाखौ खरसा खालायमारो सेस गैला बेथो। लोगोफोर, आंना मैया एसे गोरोन्थि जादोंमोन दे। गोरोन्थियानो जाहैबाय आङो गयस्रि आयंखौनो आनैसो बुंफ्लांदोंमोन रखरा। माथा गरमसोलै आंबो सासे न' लोगोफोर। आंहा बावगारनायनि बेराम दङ दे लोगोफोर, गाज्रि मोननाङा। आरो गयस्रि आयंनि केरेक्टारखौ आङो बानायबाय थायाना, बेनिखायनो बावलाङो। बांसिनानो आङो बिबारि मोननि जोंनिखौसो बांसिन बानायो। आरो लोगोफोर, आङो भिडिअ बानायखांबा खेबसेबो नाया। माने बानायनायावनो बरिं जाखायो। जा बानायबाय खेबसेबो चेकिंबो खालायना नाया। दे लोगोफोर, दिनैनिफ्राय आङो गोसोआव लाखिनो नाजागोन। नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा दे। हेलौ गयस्रि आयं, मा खालायदोंलै? दङहाय आयं, ओरैनो जिरायनानै माथो खालायबावनो। बुरै मानसि, माइबो गायनो हाला, खोथियाबो फुनो हाला। बेफोरखौ बादहो र' आयं। फैसाया मोजाङै दङना आंनिया? दङहाय दङ। दोन दे मोजाङै आयं। दोन मानि नोङो दांनाङायानो बाकसखौ। बेहाय दाङा दे। दाङा होननानै आरो सिरि सिरि लाखुमाना दोननाङा दे आयं फैसाखौ। आयुहाय बोरै खालायथारो नायनाय, नोंनि फैसाखौ आं दांनायानो थाङाखै। दंखायोहाय आंनियाव फैसा। दे दाङाखैबालाय मोजाङानो। जोंना रांखावरि भाजाया मोनबायबा ओंखाम जानोसै दे। दे होमबा आयं दोनथ'नोसै। संभाल के रखना मेरे पैसा, समझा? बेहाय जागोन दे नाखाथि साला, बेखौनो बुंबाय थानाङा। दे मोनथ'वाखै र'। माबा मोनगौ माने दहाय जानाय थोरसिखौ सुनाय। हेलौ बिबारि, आङो मबाइल गोदान लाबाय। नंगौ नामा? नंगौ नामा? माला बायखो? नै दानि बावसो बायना लाबोदों आङो। लोगो नोंनो फन हरखाबाय। नंगौ नामा? मोजाङानो जाबाय दे। औ, आंलाय मोननाय नङासो सानदोंमोन। मोनबाय दे, आंथ' दा बेसेबा खुसिखा। मोनखागोन, नोंसा सिन्था गैया। नोंसा आफाया साख्रिआवला नङा होमबा? औ, नंगौ नंनायालाय। दे मोजाङानो दे। ओमफ्राय नोङो दाखालि माबा बुंनो होनदोंमोन आंनि सिगाङाव। बुंलाय, दाखालि आरो अरां आदाया फैना होबायना रायज्लायफुनाय टाइमावनो। आं आरो अरां आदाया फैनायखाय दानना होदोंमोन। ओमफ्राय नोङो बुंबाथाय गाज्रि मोनाथ' आंखौ? गाज्रि सिख्ला होनना सानाथ'? आयौ, मानो सानलाबायनो बिबारि, नोंखौनो गाज्रि मोनबाय आरो आङो। दे होमबालाय आङो दिनै आंनि गोसोनि बाथ्राखौ खिन्थानानैसै, नोङो जुदि गाज्रि मोनमाराबा। औ दे खिन्था। I love you. मा होनना बुंदों नोङो? आइ लाभ इउ? औहाय, आं नोंखौ जोबोद मोजां मोनखायो। नों मोजां मोना मोना आं जेबो मिन्थिया, नाथाय आं नोंखौ गोसो गोरबो बिखा बिख्लोनिफ्राय मोजां मोनो। आं नोंखौ नेरसोन। नों मा बुङो दा? आं खिन्थु नोंखौ जोबोद मोजां मोनखायो आरो। मा जेबो बुङा? ना नोङो आंखौ मोजां मोना? नेरसोन, मोजां मोना नोङो आंखौ? नेरसोन, मोजां मोन नोङो आंखौ। मानो होनबा आं नोंखौ जोबोद मोजां मोनखायो। नोङो जुदि ना होनना बुङोना, आंनि गोसोआ आयना बायसि थुख्रा थुख्रि बायलांजोबगोन। मा जेबो बुङा नोङो? आइ लाभ इउ बिबारि। मा होनना बुंदों नोङो? खेबसे बुंबावलै, आं मोजाङै खोनायाखै। आइ लाभ इउ बिबारि, आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनो।
जेलिपि बाय आहा आइ जेलिपि बाय उहु आइ जालापादारि आहा आं दा आंनि खुसिखौ लाख'नो हायाखै आइ पुचुकु दिनै पुचुकुआ आंनो गोथावै बेदर संना होनांगोन बेदर फुवासे लाबनो होनोसै ओमफ्राय क्वार्टार मोनसे लाबोनोसै ओमफ्राय होनोसै लोंनाया रखरा लोंखायो आङो लोंखायो बाराद्राय खुसिखौ लाख'नो हायाबा लोङो आङो आरो बाराद्राय दुखुखौ लाख'नो हायाबाबो लोङो आङो दिनैबा हले लोंथारगोन आङो लोंता बारा बुंफ्लांबाय गाज्रि मोननाङा दे हामा लाफाथि हामा बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा बुङो हामा हय थांनोसैलै आंहा रखर दायो रायज्लायसिगोन नेरसोनजों आंहा दा खुसियानो थाख'नो हायाखै बिबारि न'आव दंना गैया दङ दे लुदुमि आब' फै न' सिङाव जिराय आब' ओइ बिबारि नोङो मालाय जांग्रा लानियाव माइ गायनो थांगोन होनदोंनो नंमारगौ औलै लुदुमि आब' नंमारगौ आयौ एसेबां मानि फैसा बुरजा थानानै नोङो हाजिरा मावनो थांनोसै आरो हाजिरा मावनायनि गोनांथि गैला माथो एबार खेबसेखिनिखौ थांखानोसै दे आब' नङाबा गाज्रि मोनगोन ना थांनोलाय सानाखैमोन थेवब्लाबो आरो थांनोसै दे आरो ओरैनोबाबो आङो माइ गायनो लुबैना दंखायो एबार माइ गायनो मोनथाराखैना बोसोरफ्रोमबो माइ गायोना बेनिखायनो लुबैदोंबो आङो ए ओमफ्राय आब' नोंबो थांगोन नामा गायनो नोंखौबो लिंदों थांगोन र' बा थाङाबा बिमाजों रायजागोन आङो ओरैनो बेखार थाबाय थायो होननानै ओरैनोबा दाखालिनिफ्रायनो रायजागासिनो आङो ए मानो बै आंखौ नायनो फैनायालाय माथो जाखो फसायाखै होनना बुंहरदोंनो बेखौनो बेसेबा रायजासोबाय आरो आंहासो ए मालायबा मोदोम गिदिरखाय फसायाखैनो आंखौ एबारनिफ्राय मालाय आंखौ ना बेदर जानो होलानो आफाया लाबोबाबो गार'जोबना होगोननो ना बेदर जायै जायै मालाय लेम लेम मोदोम ओंखारदोंनो आङो बिदि मोदोम गिदिरखाय मालाय आंखौ फसायाखैनो दा गुबुनफोराबो फसायनाय नङा होननानै आंखौ दा हामहोसिगोन आरो मोदोम ओंखारहोला मोनजामाराखैबो बासा सप्तासेमान जाबाय ना बेदर ए जोंहानो जानो फैबानो जाबाय आब' दायो बेलासि फै दायो बेलासि आं बेदर संना होगोन दे नोंनो हे नंमारगौ बिबारि आं बेसेबा जानो लुबैना दंखायो बेदर ए दायो फैबानो होनबा आब' अमा बेदर जागोन ना दाउ बेदर दाउ बेदरखौनो लाबो दे अमा बेदर जाबा माथो बांद्राय मोदोम ओंखारोनो दाउ बेदरखौनो जानोसै दे आरो ओरैनोलाय अमा बेदरखौ साबसिन मोनो जानानै दे होमबालाय आब' आङो दाउ बेदरखौनो आधा किल' लाबनो होनोसै दा दे होमबालाय जागोन दे जानो फैमारगोन आङो ओमफ्राय माइ गायनो थांमारगोन दा थांगोन दे आब' आंखौलाय तिल्लु मोस्रोम मोना थांनो होआखैमोन थेवब्लाबो थांगोन दे थाङाबाबो गाज्रि मोनगोन ना ओमफ्राय जोंफोर सानैल' मोस्रोमा थाङानो अ बेबो थांगोन खोना दे बियो थांनो बासोदोंमोननो सान्दुं गोसाखाय अ दे थाङाबाबो जेबो नङा दे सासे बेलेग लोगो नागिरनांसिगोन आरो बे थाङाबा जागोन दे आब' दे होमबा बिबारि सना आगै थांनोसै आङो दायो दाउ बेदरखौ संनानै आरामसे रेडि खालायना दोनबानो जाबाय दे जागोन दे आब' रेडि खालायना दोनगोन दे दे बोरैबा लोमजाहांहां मोनदोंलै आङो न'आवसो थांनो लुबैसोदों आङो पापि गेटगाङा आंनि लाइटखौ धंस' खालायबाय आं सानथाराखैमोनलै आंनि लाइफआदि उनाव एसेबां गाज्रि जाहैगोन होननानै माइ गायनानैनो लोमजाहां मोनदों आङो एसेबां सान्दुं गोसायाव आरोथ' सिं आखाइ आथिं गासिबो मोदोम गंसेयानो साजोबना दङ माइ गायनानै आरो दा लोमजानो नागिरलायबाय एसेबां साजाखा सिगांनिफ्रायनो माइ गायफेराखैमोन दा हाबा जानायनि उनाव एसेबां खस्थ' खालायनांगौ जाबाय माइ गायनायनिफ्राय खोथिया फुनायनिफ्राय एसेबां असान्थियै थांना थानो बासोबाय आङो थैनोसो लुबैबाय न'आवबा एसे बेराम जाबानो आरामसे उन्दुना थानो मोनोमोन दा बेयावलाय अबाव मोनबावनो डक्टरनियाव लोमजानायनि मुलि लायनो थांनो नागिरदोंमोन दा थांनोनो हाला माथो खर'खौनो बोरैबा मोनथारबाय फैलायबाय आथां फाख्रिया सल' खनै खनै औ मालै जोंसि बाजै अबाव थांनो नागिरदोंलै एसेबां गोदान दख'ना गानलायनानै ना अबावबाफोर हाबा जानो थांनो नागिरदोंलै आंबो थांगौमोन ना
नोम्फा खर' होनना बुङो मानसियाबा मा जाना दङ आंसो मिथिगौ औ मा जादों बादि नोंसोरनो खिन्थानाबो जेबो लाब गैया नोंसोरलाय मा दानो नाटक खालामनायसो होनना बुंगोन खिन्थाबाबो एसेबांबो गाज्रि नङा दे जोंफोरो आंसो मिथिगौ आंदि बेसेबा खस्थ'आव थांना दङ नायनाय बोरै बुंथारो जे नों गावगायाल' न'नि खामानिफोरखौ मावजोबो आरो जोंबो मावना होयो माथो आंथ' बारा मावा देनाय थेवब्लाबोथ' आइया समान समान मावखायोना नोंजों आरो आं खामानि मावबाबोथ' जेबो नामानो गैखाया गथ' खिथ्ला लामा सिबो ओमफ्राय मैगं हाना होयो ओमफ्राय मालाबा थोरसिबोसो सुना होबावो आरो अमानि आदारा आं जेमान खामानि मावना होबाबो नाम गैखाया दे बेनिखायनो आं बारा खामानि मावा मिथिबाय गायदे थां उन्दुयै थां नोङो आङो एकदम बाथ्रा खोनासंनो एकदम गोसो गैथारा मिथिबायना नायनाय बोरै बुंथारो बालनि थां मानसियाबा ओरैनो खर' सासोना दंखायो मुलि लायनो थांनो नागिरदोंमोन दा मुलिखौनो लायनो हायाखै आंसो मिथिगौ गथ' खस्थ' मोनगासिनो आङो बेखौनो बुंना हा खर' सादोंबालाय खर' सादों होनना बुंना लानांगौ आरोलै जोंलाय मानो नाटक खालायदों होनना बुंलाबायनो बोरैबा मोनथारदों आङो खर'खौ आङो मुलि लायनोसो थांनो नागिरदोंमोन आङो हायासै होमबालाय उन्दुयै थाङालै नोङो लाबना होफैनो आंनो मुलिखौ तेरिगा आङो थाङाबाबो गेद्दां आदाखौ थांनो होगोन आङो आरो नोङो गेद्दां आदानो बुंनो हाया आरो नों थांलायनांगौ आरो खर' सादोंबा बिनो खिन्थानो गोसो गैया आंहा नोंनि हौवा बियो जेमानबाबो माइबानिसो हौवा बिदि बुंबा जानाय नंला दा नोंसोर हाबा जाबायना गायदे सिरथा बेफोर बाथ्राफोरखौ बुंबाय थानाङा आंहा ओरैनोबा माथा गरम जाखादों आरो बांसिन गरम जागोन नंगौखौसो बुंदों लायो बिहामजो मा ओंख्रि संनो नागिरदोंलै बिजोंसि बाजैनिया खर' सादों आयै मा खर' सादों मानोथ' खर' सानो मोनलायखो आरो मायै नों आंखौ ओरैनो बुंदों सानदों नामा थै बिहामजो बिदि सानाखैहाय आं मा बेथो थां खर' सादोंबालाय उन्दुयै थां आयै जोंसि बाजैया मानो गेद्दा गिद्दि बाथ्रा बुङोबा नोंलाय माथो गावनि फिसाजो बायसियानो अनो थेवब्लाबो मानो अननायफोरखौ नुवा बिलाय बाथ्राफोरखौबो सानसेबो मोजाङैनो बुङा खालि रागा नोंखौ गेदेर होननानै एसेबो रेसपेक्टआनो खालामा माथो बुंबावनो फिसा नोंसा आदाजों फैनो गोसो गैयामोन नालाय बेनिखायनो बेफोरबायदि आरो बेनिखायनो फैनो गोसो गैयै मानसिफोरखौ बिदि मालाबाबो जबरदस्ति लाबोनाङा आरो लांनो गोसो गैयै मानसिफोरजोंबो मालाबाबो जबरदस्ति थांनाङा नंमारगौ दे न'आयै गोरोन्थिया जोंहा आदानियानो खोना गोरोन्थिया बिसोरनिया सानैनियाबो दे बिहामजो जोंसियाबो माथो फार्स्टआव गोसो थोफ्लादोंमोननो बेनिखायनो गोसोजों मालाबाबो गेलेनाङा दा मोनबायना साजा नंमारगौ दे आयै